Oi, mata kukur silai. Hai, mak kukur untuk nengway. Salah odro. Mata gaji bung keberang lah. Bunyi nama sui mana kukur. Hai, hasil mana bung nengway. Boroni bung dah boroni. Angin mua seima bung angko seima bung. Oh, odro salah. Hey, salah on kukur. Oh, salah on kukur. Halo लोगोफोर नोंथांमोन आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दा आङो नै हाजो जिङाव दंफैयो जोंनि लकेल जायगायाव दा आङो भिडिअ होनो हायैया मा गोबाव जाबायमोन माने आंनि चेनेला स्ट्राइक नांना दंमोन मास मोनथाम 90 डेज स्ट्राइक नांना दंमोन दा बेनि थाखायनो आङो माने चेनेलाव होनो हायाखैमोन भिडिअ होनो हायाखैमोन आपल'ड होनो हायाखैमोन माने स्ट्राइक नांनाया बहुत माने आं शर्ट्स भिडिअ होदोंमोन माने गुबुननि कपि माने मोनसे फानि भिडिअ होदोंमोन बेयावनो स्ट्राइक नांदों माने 90 डेजनि दा उपाय गैया मास मोनथामखौ नेनानै दिनैसो नै 25 खालि स्ट्राइकआ खारबाय दा बेनिखायनो आङो स्ट्राइक खारनायजों लोगोसेनो जोंनिनो फैला MCLA शुटिंआ जागासिनो दं जोंनि लकेलावनो आरो बेवहाय जोंनिनो गोबां माने गेदेर आर्टिस्टफोरा माने फाव खालामगोन आरो खालामगासिनो दङ दिनै शुटिंआ फैयै मा जाखो सानबा जाबाय सानबायाव आगान सुरबाय बे सानबायाव माने दिनै शुटिं लागासिनो दङ जोंनिनो गासिबो आर्टिस्टफोरा बेवहाय फाव खालामगासिनो दङ दा आं बेखौनो माने एसे नायनो होनना फैबाय नायनायजों लोगोसे बिराद मोजां मोनदों माने शुटिंआव बिराद मोजां जाखादों एकदमबारे मिनिथावथाव एकदमबारे गाबनाय मिनिनायबो दङ बिराद मोजां जाखागोन नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना थाखा आरो माब्ला फिल्मखौ माला श' खालामगोन बे माला हलाव खिथिनाय जागोन बेखौ सारमोना खोन्थाखागोन आरो खोन्थाखादोंबो जानो हानाय नोंथांमोना निउसाव नुदों जानो हानाय दाखालि बिराद मोजां जागोन नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना था होनायाथ' थबनो होगोन सारमोना होनाया श'क खालामनाया थबनो खालामगोन नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना था आं माने शुटिंआव नायनानैनो बिराद हेभि जाखागोन एकदम फानि मिनिथाव गाबनाय मिनिनाय बिराद मोजां जाखागोन एकदमबारे बरिया दा शुटिंखौ लागासिनो दङ शुटिंआ जाबायनो दङ सोलिगासिनो दङ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना था नै शुटिंखौ एसे साइडखै लागासिनो दङ आं माने नैबे लकेसनखौ नायनो फैदो बिराद मोजां लकेसना नै जोंनि खाथियावनो बास लोगोफोर बिदिबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम नायनायजों लोगोसे नै जोंहा दा शुटिंनि थाखाय रेडि जाबाय लाइट्सफोरखौबो रेडि खालामखाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ शुटिंआ ओरैनो जाया नै बेफोर जोंख्लाब माख्लाब बुस्थुफोरा थाबासो जायोथ' गोबां लाइट गोबां माल माथानि गोनांथि जायो शुटिं लानांगौबा नै जोंहा लाबाय दा लाबाय दङ नै शुटआ सोलिगासिनो दङ लागासिनो दङ शुटखौ जोबोद मोजां जागोन नायनो एकदम बरिया मिनिथावबो दङ गाबनाय मिनिनाय लागासिनो दङ नै दा बेवहाय फैला सारा MCLA नालाय गोबां माने पाब्लिकफोरा माने फैसा बिनो फैयो बिदिनो इलेक्शननि नामै फैसा लांग्रा सोरबा दाबिग्रा बिदिनो MCLA नि न'आव मानसिबो थांखायाना बेनिखायनो नै आइजोफोराबो एबार सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनाबो फैसा बिनो फैदों नै न' सिङाव जोङो लाइट फिक्स खालामगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपआ फैलायबाय आरो दाब्ला सारनि न'आव देग्लाय दाब्ला सारनि दङ बिथाङा चेयारमेन जानायनि पार्ट लागासिनो दङ बिथांनि न'आवबो नै बिथांमोना फैदो सेल्फ हेल्प ग्रुपआ दा बेवहाय नै चेयार बुख्रुबनाय सिन जादोंमोन एकदम नोंथांमोना नायबा मिथिगोन आरो नोंथांमोना जेब्ला फिल्मखौ नायगोन अब्लासो बुजिगोन आरो इन्टारेस्ट मोनगोन नोंथांमोना फिल्मखौ श' जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना हलाव खोन्थिनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नायनो थाखाय रेडि हलाव खोन्थिगोन होनाय लोगो लोगोनो नायनो रेडि जानो थाखा आरो नै बेजों लोगोसेनो नोंथांमोना नायनो हागोन जोंनि मिउजिक स्कुलनि गासै फरायसुलि सारमोना रिहार्सल होगासिनो दङ दा नोंथांमोना रिहार्सलखौबो एसे खोनासंदो मेथाइआ जोबोद मोजां माने जोंनि बर' हारिनि थाखायनो ini
सोलायथै बे रावा गेबें नङा दिनै सोलायथै बे रावा गेबें नङा हारिमा बिफाया एसे स्किट मावनाय बायदि मोनगोन